आंनि मानसिखौ आखायनि थाखाय नोंनि गासिबो फेमिलियानो जोबस्रांलांजोबगोन आंखौ टाच खालाम नो प्रब्लेम नाथाय आंनि फेमिलिखौ आखाय होयोब्ला नो फिउचार हाय मानसिनि आखुआनो नोंसिनाव दंना नोंसोर आंखौ लांनो हाया बबेनिफ्राय फैनाय हु इज देट बिमा बिफानि खायसे बाथ्राखौ गनायियावबो जों गाब्र'नाङो खायसेया मोजां मोनखायो नाथाय खायसेया मोजां मोननायनि एक्टिं खालामफ्लायो जाय बिनानाव हाथियार सोदोबखौनो गियोमोन बे बिनानावखौ नोंसोरो हाथियार दिन्थिना दिखांना लांदों दिनै बिखायाव जिलिद गावनाय बायदि गासैबो थेर बेथेर बायग्लायलांजोब्बाय बे जिलिदानो सानसे जोंनि जाफुंसारनायखौ लाबोगोन